শিকড় গুছাইব বাজার ভরি পড়িব তাকে দেখি লড়াব শিকড় গুছাইব বাজার ভরি পড়িব তাকে দেখি লড়াব सासे फोरोंगिरि स्कर गुटखा जानायनि हेंथायै फोरोंगिरिनि दोंसे खन्थाइ गाथि सान्ति मन्दिरनि सासे फोरोंगिरिया स्कर गुटखा जानायनि हेंथायै गोसो सिंनिफ्राय आवरायदों खन्थाइ শিকড় গুছাইব বাজার ভরি পড়িব তাকে দেখি লড়াব थाखो खथानि सिङाव सासे फोरोंगिरिया हरखाब स्कर गुटखा जानायनि हेंथायै खन्थाइ आवरायनायखौ नुनानै गोबां फरायसाफ्रा रंजानायजों थानो हायाखै दासान्दि समाजारि बिजोङाव फोरोंगिरिनि खन्थाइ आवरायनाय भिडिअ'आ भाइरेल जानानै गोबां गोसारदों শিকড় গুছাইব বাজার ভরি পড়িব তাকে দেখি লড়াব রে একেলগে জুড়িব শিকড় গুটখা আহিছে বাজার ভরি পড়িছে তাকে খাই লড়াব नैजिब्रै सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन